आं मोजां मोनाखै दै बिमा। बेबायदि साख्रि गैयै सेंग्रानो आंनि फिसाजोखौ आं हरनो हाया। आं साख्रि गैया जाखोलाय मा जाखो? मानसियाथ' लेखा गोरों बिए पास ना। दानि दिनाव साख्रि बाख्रि गैयाब्ला लेखा गोरों जाब्लालाय मा जानो, जेबो खामानि गैया। थेवबोलै बिफा, सेंग्रायाथ' मोजाङानो ना, बुजिनाय, लेखा गोरों, आखल आखुफोराबो मोजां, आरो सानैबोथ' मोजां मोनलायखानाय। बोरै हेंथा होनो जोंलाय? मोजां मोनलायबानो हाबा होनांगौ बहा लिरनाय दं? आं बेबायदि साख्रि बाख्रि गैयै सेंग्रानो हरनो लुबैयाखै। नुवाखै गुबुनफोरखौ थाखा फैसा गैयै सेंग्राफोरजों हाबा जानानै उनाव बिमा बिफानिसो सानफ्रोमबो बिहरबाय थानायखौ। बेनिखायनो आंनि फिसाजोखौ आं एसेबां गोथौ हाखराव गाब्र'होनो सानाखै। मोजां साख्रि गोनां नायना हरगोन ना। हरा मा खालामा आं जेबो मिथिया। गाबोन हले फिसाजोआ आलासिया लिंहरदों, मोजां आखु दिन्थिना रायलाय हरबानो जाबाय। बेबायदि साख्रि गैयै सेंग्रानो आंनि फिसाजोखौ हरनानै आंनि फिसाजोनि लाइफखौ आं बरबाद खालामनो सानाखै। नायगोनलै बेयावसो नोंखौबो सानसेबाबो। साला नोंनि फिसाजोखौ हरनाय हरैनि जेबो बाथ्रा नङामोन, नाथाय नों गैजारोङि भिखारि होननासो लाजि फोनांबाय। नोंसोरबायदि धोनि गोनांफोरा जोंबायदि गोरिब गुन्द्राफोरा मावाब्ला रानथाब खुन्थाब थैनांगोन। मालै दाउला भाइ, माथो हारसिंनो रागा जोंना हारसिंनो माबा माबि फाग्ला बायदि फुखिलाबायगासिनो दं। माथो जादों? माथो जादोंसो होनदों? नै खोनासं होनबालाय। आलासिया बेनो आफा। खुलुमबाय आदै। खुलुमबाय। हा बाबुनि मुङा मा मुं होनदोंमोनलाय? दाउला मोसाहारि आदै। ए, नामाबो दाउलासो। फरायनायफोरा? फरायनाया बिए पास खालामथ'बाय आदै। दे होमबालाय बाबु, नोंसोर सानैया रायलायबाय थाथ'दो, जों रोंमांजों आंजों साहा बनना लाना फैनोसै। दे जागोन दे मादै। बाबु, आं नोंखौ मोनसे बाथ्रा बुंनि। कलेजाव थांनानै सोरखौबा गोसो थोननानै गावनि फरायनायखौ बरबाद खालामनाया गावनिनो गोरोन्थि। आं फरायनायखौ मा बरबाद खालामखो आदै, आं बुजियासै। बुजिनायबो नङा, नोंसोर दानि गथ'फोर नालाय। नों गाज्रि मोनाब्ला आं नोंखौ मोनसे कुइसन सोंनि। दे सों आदै, आं जेबो गाज्रि मोना। हमनानै ला नों सासे हाबा जानाय आरो नोंहा सासे समायना फिसाजो दं। बे नोंनि फिसाजोखौ सोरबा गैजारोङि भिखारि सेंग्राया गोसो थोयोब्ला नों बेखौ मा खालामगोन? बा बेनो हरगोन ना हरा नों गावनि फिसाजोखौ? आदै, आं नोंथांनि सोंनायनि फिनखौ होनो हानाय नङा। नोंथाङा मा बुंनो सानदों आं गासैखौबो बुजिखाबाय। बुजिखाबायबा मोजां बाथ्रा। आं आंनि फिसाजोखौ बेबायदि गैजारोङि भिखारि साख्रि गैयै सेंग्रानो माब्लाबाबो हरनो हानाय नङा। आदै, जों गैजारोङि भिखारि सेंग्रा जानो हागौ, नाथाय दिनैसिम जेबो गाज्रि खामानि मावाखै आरो मावनो सानाखैबो। आंहा मावनो गोनां बारियाव एसे खामानि दङ। दायो साहाखौ लोंलांदो। दे आदै। जोंनि अराव घि लुनानै अर फोजोंबाय, दा आरो साहा लोंलांनोसो थिनदों। नायगोनलै बेयावसो नोंनिख्रुइ देरसिन साख्रि मावना दिन्थिगोन। जि खालि साख्रि मोनगोन अब्लासो नोंनि न'आव आथिं हेबनानै साहा लोंफैगोन। माथो सानैबो गैला, बहाथो थांखो? बे आफायानो मायबा मायबि बुंनासो हरबाय बायदि मोनबाय आं। मा जागोन बेजोंबो, मानसिनि आखुआनो गैमारा। बिदिसो जादों। साला बिहावसो जागोन आंखौ गैजारोङि भिखारि होननासो लाजि फोनांहरबाय। मोजांसो जाबाय दे, बिहावसो जागोना नोंखौ थुलुंगासो हरदों। नायगोलै, बे जोनोमाव साख्रि मावनासो हिनजाव लागोन आं। जुदि आं साख्रि मावना दिन्थिनो हाया, बे जोनोमाव हिनजावखौनो लाया।